যতনা খুলুমখা তিনি 9 তারিখ জুন 2020 kahe saklaimung belai khana जों तिनवाना लाइजाक 4टा समय चीनी मंत्रिसभा बैठक चीनी कैबिनेट मीटिंग अब जों डिटेल सालायखा तेबो जों साइमाखा अबन पहिला सिगां चीनी त्रिपुरा हास्टेव चीनी ताखु खरकसा लांमा चलांखा जों खोनाखा विश्वकुमार देबबर्मा बनि बयस 50 बो चाचू सुबलगढ़नी अब हेजामारा आदि ब्लॉक लाइगो सिमना बतिनी कोविड-19 कोरोना भाइरस मंजागई बो थैलांखा आमनि बयसिं बलायखेने खा खामजाक तेवाना लाइजाक जों साइमाखा जोंनि विश्वकुमार देबबर्मा बो त्रिपुरायाव तंमानि न फियाबा बनि बसला कमलजीत देबबर्मा बो बेंगलुरु पराय दङ बखरा छात्र बो बेंगलुरुनि फाइगो बो फाइगै बो नाव फाइमानि जों साइमाखा तेबो लास्ट सबनो जों नेगेटिव जों माखा फियाबा बो 3-4 दिन बा 5-6 दिन बो नाव तंखा आपरो बो कुनो पजिटिव मानजायाखो फियाव जों आबनो साइमाखा जे बो जखन बेंगलुरुनि फाइगै बनाव थां दङैखा आफ्रनो बनि फाइदे अब मानजाखाना परेबो जों नुखा दिनै जोंनि विश्वकुमार देबबर्मा बो किसा सरि दुर्बल जों साइमानो जों रिपर्ट माखा बो वाइसा स्ट्रोक बो अंजाक तैबो बनि किसा प्रब्लेम दङ बनि किसा रोगी जों अब मानजाखा आगे बनि रोगी दङ हाइपारटेंशन बो अंगै दङ अबंगै बनि हार्ट नि किसा प्रब्लेम दङ जों खोनाखा आबनि बागै जोंनि बो कोविड-19 माजागै बो बनि लांमा चलांखा आबेलाय खेव वानामा संसा तेबेलाय कि क्रिमा संसा आबनि बागै जोंनि सरकार तरफ থেকে जे जों जे घोषणा खाइमानि जों बनो रां रिनाय जोंनि सरकार हयते अब माननाय जे जोंनि सरकार दायजानि मते जों तब अब सानमसुगो जोंनि हास्तेगो त्रिपुरा हास्तेगो जोंनि कोविड-19 कोरोना भाइरस बेलाय बाराय दङ ताव जोंनि खबर माखा प्राय 840 हाय जोंनि पजिटिव केस मादा दङ अब सालब्रुंनो अब बाराय दङ आबनि बगे आं कयनाय जत्तो जोंनि हास्तेनि ताखौ बुखरावनो तमा त्रिपुरा सातमा वानसा जों जे सरकारनि जे रुल थाइमाने नियम कानुन थाइमाने आबनि माने माथलायनाय ताफोनो जों साइमानो त्रिपुरा राज्यगो बेलायखनो वानामा संसा तेबो जों खोनाखा तब गोबां मा जोंनि फातानि हास्ते तंनायाव जोंनि माइग्रेन्ट लेबाराव बा स्टुडेन्ट बर' फाइनानै नाय दङ जों दिनै सालायखा डिटेल सालायखा आबनि बागै ताम खायना खाया दिनै बनि बागै आं अबनो सानमसुगो जत्तनो दिनै हास्तेनि बराव तमा वानसा तमा त्रिपुरासा जों जत्तनो जोंनि सरकारनि जे नियम कानुन जों माने माथलायनाय तै ससियेल डिस्टेन्स खाय माथलायनाय तैबो जों नुखा त्रिपुरा राज्यगो गोबां मा जोंनि फातानि बराव फाइनसिं फाइ दङ साबुं बुरुं फाइ दङ केबो गारि बाय फाइयो केबो ट्रेन बाय फाइयो केबो फ्लाइट बाय फाइयो ओमफ्राय जों नुखा आबनि बय जों बेलाय सतर्कमा दंनाय बिसोर जोंनि पारावगो जों ताव फानो जों नुखा गोबां मा आं जों गुरिफोर नुगो जों बर' मास थेबा गैया मास गामजा गैया आबर जों नुइ दङ आबनि बगै आं कयनाय जत्तनो किसा सिनसियारलि किसा चेतना खामा दंनाय बाजाराव बेलाय जरा हामिया जों तैबो वानाय दङ ताबो जों गोबां मा डिस्ट्रिक्टगो जोंनि सरकारि भाबे जों जोंनि आइसोलेशन सेन्टार प्लास जोंनि कोविड-19 नि हस्पिटालाव जों क्लक दङ आबो जों ताफानो जों साइमानो प्राय 1000 ऊपर जोंनि ताफानो जोंनि सीट दङ बेड दङ आफानो जों ताबो साबुं बुरुं बाराय तमानि बागै आबो जों बेलाय वान लाइजा